बोराया खिनो ओंखारनानै खिहैबाय आरो बेना खिनायानो थाबखा जेरावबो। हेल' एभ्रिवान, वेलकाम बेक टु माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, दिनैहाय फोरोंगिरि साननि गोथार हामलायथिखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय। आरो दिनैहाय जोंहा गय एवबोदों नै लोगोफोर, बैनिफ्राय एवबोबाय। बेवहायमोन साब्रै एवगासिनो दङ। ओरैहाय जा हाग्रा जाबाय, गोबावसैना एवैया, फिसा फिसा, नैबेथिंना फिसा फिसा दासो। नैबेथिंनिया एसे देरबाय आरो बेथिंना सिगां गायनाय जादों। ओमफ्राय नैबेथिंहाय सिगां माबा दंमोन ना, थालिर दङमोन। ओमफ्राय बे थालिरखौहाय माबाखांनानैसो, दानफायखांजोबनानैसो गायनाय जादों आरो नैबेथिंनिखौहाय। दाबो एसे एनै दङ नै थालिरा, फांफा फांनै। बै फिथाइ मोनबाय आरो लोगोफोर, बै गिदिर गिदिरा हौरैहाय एसे गोजानसिम दङ। ओमफ्राय बियो दासो गोरलै गोरलै आरो जोंना। ओमफ्राय नैबे फोरलाया जा बिजौ जाहोबाय, बिजौ जायै जायै बै इन्दि बिफाङाव माननाया दासो थाइफा थाइनै थायगासिनो दं नै। बिदि हायाव मानलाबायनायाथ' थाइखाया थाइनायानो, ओरैनो मानलाबायल'। बिफाङावहाय मानखोदलाबायनो मोनबासो, जेरै गोसो एरै मानखोदलाबायनो मोनबासो थाइखायो थाइनायानो फिथाइ। ओमफ्राय बेखौहाय गासै बे गय बारिखौहाय 7,500 होबाय आरो लोगोफोर, गासै गुवार नालाय। ओमफ्राय हाग्रायाबो बहराथार, गोरा गोरा। ओमफ्राय 7,500 लाबाय आरो बेवहाय मोना हांबायानो नै एसे स्रां नुलायलायबाय। जोंना दिनै फुख्रिनिफ्राय ना बारबोदों नै लोगोफोर, खामसालियावहाय बाथोन जागोन बेखौहाय बानलु 10थासो होनानै। दालि जहल ना बाथोन। जोङो दायो LIC अफिसावहाय गसाइगाव थांनो ओंखारदों आरोखि लोगोफोर। LIC होनांगौ दंमोन नालाय, एसे बोरायनि मोनसे, आंनि मोनसे गोरलै गोरलै दोननाय दं आरो। ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैयानो जाबायमोन नै पेन्डिं जानानै दङ, हैनो मोनाखै आरो। ओमफ्राय जेरैबाबो होखानांगौ नालाय दिनैहाय हैनो ओंखारदों आरो जोङो लोगोफोर। गसाइगाव थाङैयाबो गोबावसै। ओमफ्राय दिनैहाय थांनोसै आरो गसाइगाव टाउनखौबो एसे बेरायनानै फैसै। सान्दुं गोसा, गरमानो अयथासार। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, नोंथांमोनहा गसाइगावनि LIC अफिसा माबायदि, नोंथांमोननो बेखौबो दिन्थिगोन। थ'थ' अब्ला जोंजों लोगोसे गाखोनोसै, बोराया फैबाय। जोंहा सफैबाय आरो नै लोगोफोर, दिनैहाय मंगलबार, गसाइगाव बाजार आरो। ओमफ्राय फैसा एसे बख'नानै लाग्रोनि र'। जोङो एजेन्ट खौहाय लिंहरदोंमोन आरो लोगोफोर, ओमफ्राय बिसोर थांनानै हैनो होनहरबाय नालाय बियो। ओमफ्राय जोङो सफैबाय। बेनो आरो लोगोफोर गसाइगावनि LIC अफिसा, ओरैहाय बिल्डिं। थाबै नायनोसै अब्ला। गांलाब होलांनांसिगोन नै लोगोफोर, रग' रग' थालांसैलाय। अबसे देनां बोरायबा बुरैबा मोनजाहैफिनगोन आरो। मैयाहाय एनिभार्सारि फालिलायदोंमोनदां नै अफिसावहाय, साजायलायदों। जोंना खामानिया जोब्बाय आरो लोगोफोर, होखांजोब्बाय। ओमफ्राय बोराया खिनो ओंखारनानै खिहैबाय आरो बेना खिनायानो थाबखा, जेरावबो जेराव खिथाङा मानो लेट्रिन नागिरखानांगौ बेनो। ओमफ्राय आङो हारसिं जिरायनानै दं आरो नै। जमा लाखिगासिनो। जोंना खामानिया जोब्बाय आरो लोगोफोर, ओमफ्राय दानिया जोङो थांनोसै, आवगायलांनोसै न' फारसे। बैयावहाय मेला गोरलै जादों होननाय खोनादोंमोनहाय, नागाथलाबो दंलायो। ओमफ्राय बेरायहैनोसै दा, बेराय दा हो?
एसे बेरायहोलांदो गसाइगावआवहाय फैनो मोनैया गोबावसैना ओमफ्राय मेला जाबाय जेखन फैदो जेखन हाबलांनांगोन ना हाबागार ओरैनो थांनोबासो एन्ट्रि मारिबाय जोङो अब्ला मिना बाजार मोनबायानो नै लोगोफोर फुजा बोथोर सफैनायनि सिगां सिगांनो मेला मोनजाग्रोबाय जोंहासो हाबनोसै लोगोफोर हाबनोसै सिगाङावनो जानायसो नुग्रोबाय माथो जानाय नुनानै जानोसो लुगैखाबाय गोथाव गोथाव नुथारदों नै खाजाखौ सारिया नै लोगोफोर गोरलै गोरलै गोबा गोबानो फालि बायदि दखानखौसो फसायबाय आङो लोगोफोर नै आयना होनानै माबायदि नुदों फुसका जानि र' फुसका मोनजायो जा गोबावसै बैयावहाय